खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन दिनैनि ब्लगा बे न'निफ्रायनो जागायजेननोसै ओमफ्राय थांनि ओइ डेन्जारफोर बा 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 दे गस्ला थिफुलायनाय गानथारदों ने डेन्जारलै ने नोङो डेन्जार ना डेन्जार नै दाबाबो लाखाबावोलै ने आयौ थोस गोजाङाखै नोंसोरो हा गोजांदों दे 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 थ' जों थांनि एसे बेफोरबायदिनो डेन्जार जायगायाव थांनि डेन्जार जायगायावहाय ओमफ्राय सरलपारा भुटान आरो इन्डिया ना फिसिगि ना बिनि मेला जादों बहाय मैयानिफ्राय लिंहरदों नालाय ओंखायनो एसे थांनो बेरायनो लामा खाथियावनो नै बिल्डिं लुगासिनो दं जोंलाय माला बिदि दाफुंनो हागोनलै ओरै थांनायसै दैसो लांनायसै दै गैला नै बिनिया मा दै गैला बेबा मानि दै इन्जिन खारग्रा दै थ' बिदिब्ला जों आंबो गारि बिदिनो गाखोनानै लाग्रोबाय थांग्रोनि माबायदि डेन्जार जायगा बिलाय होलांलायसै सानैजों नै फैयै फैयै जों उदालगुरि हादान ओरैबायदि खुन्दुरद्र माने जायगा फैगोन बेसर नै बेफोरबायदि ओरैबायदि खुन्दुरद्र समायना जायगा लामाया नै बेफोरबायदि अबस्था अन्थाइ गिदिर गिदिर बिनि साजोंनो थांनांगौ जायो गयनि बागान ओरै गालैहाय माने फरेस्टआव ना मा फरेस्टआवनो दं दाबो बाजार फिसा फैबायलै थौग्रोदो हजों माबानोसै साहा नै माबा बाजार मोनदों मा नामा मोजां मोनगुलायलांबाय रावबो जाबावा नै गारियाबो लांख्रां दुगैनानै दं दखानबो दङ बेफोरबायदि नै बेनिफ्राय आरो हाग्रा जोबसै आरोखि बोरैबा लोगो मोनबा लख्रा थख्राबो लोगो मोनगोन दा बै ससेयाव मैदेरफोर बा दाउ मा दाउमोनलाय दाउराइफोरबो लोगो मोनगोन हागौ ओरैबायदि मोजांथार जायगाया अ दे दाखालिनिफ्राय गिर्जाखौ मेदाम प्रमिला रानि फोथारफैयो फैजेना नैबे गिर्जा केथलिक चार्च जों फैदोंमोन दाखालि नैबे गिर्जायावहाय दा बिदिनो जोंबो लामा गाज्रिब्लाबो थांनि सरलपारायावहाय मोनसे भुटान आरो इन्डिया फिसिगि फानलायनायनि माबा मेला ना मामोनलाय मेला फ्रेन्डशिप मेला लोगो बिदि मोनसे प्रग्राम दं दिनै बावहाय थांनोसै सरलपारा सफैबाय जों मोनसे दखानाव हाबदों ओमफ्राय बिनि दखानावबो नै बेफोरबायदि दै ओरै दखान ओरै दै गोसोबायदि आखाइ सुदो ज्राव थांगोन ओमफ्राय ओरैहायनो ह'दु गामियाव थाङो गय बागानाव थ्रोब ना मा होथारसिगोन बे जानाया खर'ल' सोमावगासिनो साहानि फैसा सिंग्रानि फैसा नों होजोबनांगोन न' हा साहा हयासै ना सिंगारा साम'सा हा जानोल' गोरों मासाला जानायनि बान बियो खिबुआ मोनना फैखाबाय आंना सामब्राम गोजाखौनो माबायदि होफैदों फाग्लासो ज्रावल' गारहरदों जालां सरलपारा पिकनिक स्पट मोनफैबाय जोङो दा ओमफ्राय दा मेला ना बावहायनो ना बबेयाव जों एसे खबर लानानै वेलकाम टु आदरिसु वेलकाम सरलपारा नै नायलांनोसै ओमफ्राय नै ओरैबायदि सलार होजोबबाय बा सलार होनाया मोजां जाबाय ओमफ्राय नै बेफोरबायदिबो थाफैनो हासिगोन थाफैयोब्ला दै सलार नै पिकनिक स्पट धुमधाम जादों जोंबो एसे नायनो सलार लाइट होनायखौ गाज्रि मोनाखै आं बिराद उन्नत जाखुमाना दं माथो बबे खन्द'जोंलाय ओरैथ' लामा थांनो मोनसे
आं बावनिसै गेजेर खन्द'आव मा मा दङ आइ लाभ सरलपारा बेनो इन्डिया भुटान फ्रेन्डशिप मेला माने जेबो गैथ'आ माथो दामानि मानसिफोरखौ नै बिदि सोयो नै बा बोरैहाय आर्मिफोरना फरेस्टफोरनि एसएसबि ना माथाय दंफैजोबो बा अयथासार पिकनिक स्पट आरो पिकनिक स्पट माने जानो फैनायफोरा गोगोम बै जों भुटान थाहैबायना गोदैना गोखा जाखोरा खमला लायदोंमोन गोरलै थेफा थेफा माबायासो देरसिनफोरबायदि मा होनना बुङो देरसिन जानायनि एसे दामग्राफोरा गोदो गैथ्रा सरलपारानि पिकनिक स्पटआ नै सलार लाइट होजोब्बाय मोनायावबो बिराद मोजां जासिगोन आरो ओमफ्राय ओरैनोलाय दा गोरान बोथोर नालाय हाद्रि हुद्रि थेवबो दै सारो बयबो पिकनिक जाफैदों आरो जाफैदों हय बे हाजोआ जाहैबाय भुटान गंगार रायजो ओरैहाय दखान फिसा फिसा दङ भुटाननि खमला मोनगोन माहायनोबा खमला मोनगोन ना बेसेबां फानो दा खमलाया बिदाय लानायसै ओमफ्राय जायगा गिदिंबाय जायगा हिसाबै गाज्रि नङा बेरायनो मानो मोजां पिकनिक स्पट सरलपारा इन्डिया भुटान फ्रेन्डशिप मेला दिनैनिफ्राय जागायजेनबाय ओमफ्राय बावहाय भुटाननि गंगारफोरबो मेलायाव फैगोन दा मोनानिफ्राय जागायजेनगोन नायफैनो हागोन सरलपारायाव सोर जायफ्रा नायनो गोसो बा फैनो गोसो इन्टारेस्ट लानो गोसो लाफैनो हागोन थ' बावहायनो दोनथ'नाय जाबाय